Hello guys, जोंना माने दिनै गोदान भिडिअ फैलायबाय आरोना। जों माने अदालगुरियाव दंमोन नालाय, जों दा दिनै अदालगुरिनिफ्राय बाक्सायाव थांसिगोन आरोना लोगोफोर। भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना। जों माने दिनै बाक्सायाव थांफिनसै। बाक्सायाव थांनायनि भिडिअआ जोंना माबोरै जायो नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर जोङो माने भिडिअखौ न'निफ्राय लाबोस्लाबनो हायासै आरोना। माने जोंना फैनायनि टारगेटआ दिन नङामोन, एसे आथुर बिथुर जाबाय नालाय लोगोफोर। जोङो माने भिडिअखौ लास्लाबनो हायासै, बेखिनिनिफ्राय लानोसै आरोना लोगोफोर। भिडिअखौ नायनानै इन्जय लालांबाय थादो। होमबा जों थांबाय थानोसै आरोना लोगोफोर। दा होमबा जों थांलांबाय थानोसै आरोना लोगोफोर, नायलांबाय थादो भिडिअखौ। लोगोफोर जों पानेरि टि गार्डेन मोनफैबाय आरोना लोगोफोर। नोंसोरबो मालाबाफोर फैनाय जायोबा बे लामाजों फैनांगोन आरोना लोगोफोर। लोगोफोर जोङो माने भिडिअ क्लिपखौ ससे लाबोबाय आरोना, बारा एसे गोलाव खालामासै आरोना लोगोफोर। मानो होनोबाथाय भिडिअआबो गोलाव जागोन नालाय, नोंथांमोनाबो नायनो एसे उसुबिदा मोनो लोगोफोर। बेनि थाखाय भिडिअ क्लिपखौ ससे लानाय जादों आरोना। लोगोफोर जोङो दा तामुलपुर मोनबायानो आरोना लोगोफोर। लोगोफोर बेयाव दलं गोदान बानायगासिनो आरोना। दा दैज्लां बोथोरथ' नालाय माने दै फैथ'वाखै आरोना लोगोफोर। माने दाथ' जों गायहैफिननो नागिरदों आरोना। माने ओजोंहा अखा हाबाथाय दै फैजोबो नालाय, दा दै फैथ'वाखै, बिनि थाखाय दलंखौ बानायनो हागासिनो आरोना लोगोफोर। नङाबा माने द्रप थाथ'सिगौमोन खोमा दलं बानायनाया। लोगोफोर जोंनियाव एसे जाग्राफोर लांफानोसै आरोना न'आव। बाइकआबो जोंना सिख्लासो लोगोफोर। होमबा जोंनियाव जाग्राखौ लानोसै आरोना लोगोफोर। जोंहा माने न'आव फंबाय बिनानावमोन दं नालाय, जों माने जाग्रा लांफानोसै आरोना न'आव लोगोफोर। गाइस जों माने हटेलाव हाबनायाव भिडिअ लास्लाबनो हायासै, बाट जों खिन्थु लामा गेजेरनिफ्राय भिडिअखौ लालांबाय। मानोना हटेलाव जों बिराद उखैद्रायबायबो नालाय, बेनिखायनो नोंथांमोननो लोगोफोरनो जों भिडिअखौ खिथायासै आरोना। नायलांदो लोगोफोरा, सिख्ला सानै जोंखौ रावबो नायसनथारालै लोगोफोर, सिख्लाफोरानो नाया माने। मा बुंनो आरोना लोगोफोर। सरि दे गाइस, जोङो ओरैनोसो जकिं खालामदों, बाट जोंनाव खिन्थु गार्लफ्रेन्ड गैया दे, बेयो हले सैथोखा। दे होमबा लोगोफोर, नोंसोरो एसे इन्जयजों नायलांबाय थादो, जोंबो थांहोलांबाय थानोसै। गाइस लेट्स गो। गाइस हम फाइनली झाला पहुंच गए हैं। अभी हम घर पहुंचने वाला है। झाला ब्लॉक ऑफिस मिल गया रे हमको, बहुत बुलाया रे। लोगोफोर जोङो जाला ब्लक अफिस मोनफैबाय आरोना। बेनो जाला ब्लक अफिसा। जों माने बेयावनो इनकाम नांगौबाथाय लांनो फैयो आरोना लोगोफोर। जोंनिफ्राय बारा एसेबां गोजान जाया, मोनसेयानो जोंना गामिया। बारा एसे गोजान थांबांनांला आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो भिडिअखौ। लोगोफोर बियो जालानि कलेज आरोना। जोबोर मोजां आरोना कलेजआ, स्टेन्डार्ड थारमाने। बिबार बागान माबा माबि नुबाय आरोना लोगोफोर। माजिखा कलेजआ। साननैसो उनाव जोंनि कलेजखौ देखायगोन आरोना लोगोफोर। सालबारि जुनियर कलेज आरोना जोंना लोगोफोर। साननैसो उनाव जोङो माने न'आव मोनहैखांबाथाय कलेजाव थांगोन नालाय लोगोफोर। बेयाव जों माने भिडिअ बानायगोन आरोना।
नायबानो जाबाय लोगोफोरा थ' लोगोफोर जोङो होमबा गामियाव मोनसिगोन आरोना लोगोफोर दसे समाव मोनसिगोन दा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो लोगोसे जोंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर जिङाव थानाय बेल आइकनखौबो थुना होयो दा जों गामिनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर